आं बे जाथायनि सायाव गामिनि जानानै बुंनो सानो जे बे जाथाया खुब लासिंसिं, हिनजाव माहारि, मुलुगनि हिनजाव माहारिनि थाखाय खुब लासिंसिं जादों होननानै आं बुंगोन। मानो होनबा बिसोर साफा साफा संसार जानाय हिनजाव, बिसोरो न'खरखौ फाहामलांनो थाखायसो बिसोरो साननो हनो गोरों जानांसिगौमोन। सासे निजोम होननाय गथ'आ, बेहा सासे अन्थावथाव फिसा हौवा दङ। बे फिसा हौवाखौ बियो मोनानि समाव बजबना लानानै गथ'आ ओंखाम जादों ना जायाखै, ना उन्दुदों ना उन्दुवाखै, बेखौ बियो खेल लानांगौसोमोन। बे समाव बियो मालायनि न'आव थांनानै आलासि जाहैनानै, मालायनाव ओंखाम जाहैनानै, जेनेबा लामा सामा बेबायदि हौवाफोरजों जौ लोंफादों, जौ दखानाव थाफादों। बे मोनसे लासिं सिंनि बाथ्रा हिनजाव माहारिनि थाखाय। बेबो हरनि 11, 11:30, 12 बाजियाव। बेथ' मोजां खोथा नङा, बेथ' मोजां आखु नङा। हिनजाव माहारिनि थाखाय बे मोजां नङा, बे लासिं सिंनि खोथा। हिनजाव माहारिखौ बिसोर फानबाय। हिनजाव माहारिनि थाखाय बिसोरो जेबो मान इजादि गैला। बिसोरो गावसिनि आखुखौ देखायनो मोनबानो मोजां मोनो। बेखौ आङो सोंखारिगोन, लासिं सिं बियो हिनजावफोरनि थाखाय। आरो आं बुंगोन, जेनेबा बैसोमुथियाबो सासे संसार जानाय गथ', बेहाबो फिसाय दङ, न'खर दङ। जे मालायनि न'आव थांबाय, जाबाय, पार्टि जानानै फैबाय। बे समाव बिसोरो जायै लोङै न'आव आरामसे थाफैमोन। मानो लामायाव बेफोरबायदि लोङै जायै मालायनि न'आव हाबबोनानै गुबुन हौवाफोरजों मानो बेफोरबायदि आखल आखु देखायनांगौ? बेथ' खुब लासिं सिंनि बाथ्रा। जेनेबा जों बिमा माहारिया जुदि बेबायदि आखल आखुजों दिनै गोरोबनानै थायोबा, जों फिसाफोरखौ माब्रै दबथायगोन? जों फिसाफोरखौ माब्रै फाहामगोन? बेखौ जों फाहामलांनोसो नाजानांगौ। दिनै हिनजाव माहारि जानानै, हिनजाव जानानै दिनै मानो बिसोर लामा सामा लोङै जायै बेफोरबायदि माबानांगौ? बेफोरबायदिखौ नुनानै दिनै जोंनि हिनजाव माहारिया माखासे गुबुन पार्टिनि मानसिफ्रा जेनेबा हेफाजाबसो होनांगौमोन, जे जोंनि हिनजाव माहारिया बेफोरबायदि आखल आखु गाज्रियाव थांगासिनो दङ, जों फाहामनांगौ होननानैसो साननांगौमोन। दिनै मानो गाज्रि गाज्रि सोंखारिनांगौ? जेनेबा UPPL दोलोआ बेबायदि खालामदों बा एबसुनि गथ'फ्रा बेबायदि खालामदों, हेन थेन बेफोरबायदिखौ बुंनाङामोन। जेनेबा फाहामदों, मोजाङानो जादों, बेफोरबायदिसो साननांगौमोन। दिनै बेफोरबायदि सानालासिनो जे ओरैबायदि जे UPPL दलखौ सोंखारिदों बा बेफोरबायदि जे एबसुनि गथ'फोरखौ सोंखारिदों, बे मालाबाबो जानो हाया। हिनजाव माहारि जानानै जे BPF दोलोनि हिनजावफ्राबो एसे साननानै एसे मोजां बाथ्राफोरखौ बुंनो सोलोंदो, जे जोंनि बे एरियायाव नोंसोर बयबो हिनजाव माहारियानो दिनै गथ' गथायखौ फाहामनो हायो, बेसेबां दुखुजों गाबनांगासिनो, बेसेबां दुखुजों जों जारलाजों बेसेबां मा खालामनांगासिनो, जों बयबो मिथिगौ। जे बेफोरबायदि सासे गाज्रि आखुनि हिनजावफोरजों, सासे मा होनो लोंनानै जानानै गोलैसोनानै थानायखौ नुनानै बिसोरो जुदि बेफोरबायदि जों हेफाजाब होयोबा, जों माब्रैहाय जेनेबा जोंनि संसाराव बा जोंनि बे एरियानि मानसिखौ जों बोरै फाहामलांनो? बेखौ आङो सोंखारिगोन। दिनै एरियानि जानानै आं बेखौ लाजिनो ओंखारदों। हिनजाव माहारि हिसाबै दिनै आं बेखौ बुहुद लाजिनो ओंखारदों। जों हिनजाव माहारिखौ बिसोर फानबाय होननानै आं सानदों। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। बेवहाय रुनिकाटा प्राइमारि वमेन विंसनि प्रेसिडेन्ट हिसाबै आं बेखौनो बुंनो थाङो जे बिसोरो बे जाथायाव UPPL दोलोखौ लोब्बा दं होननानै बुंदों, खिन्थु बियो नङा। बेवहाय UPPL दोलोआ जेबो जेरै माबा लोब्बा गैया बा जरैथ' गैया होननानै आं बुंनो सान्दों। आरो बेवहाय बे जाथायाव बिसोरदि बुंदों 9 बाजियाव जादोंमोन बे जाथाया, खिन्थु बे जाथाय, बे बुंनाय रावा नंखायथार। आरो बियो बे जाथाया जादोंमोन 11:30निफ्राय लानानै 12थानि जाथाय। आरो बेवहाय रुनिकाटा एबसुनि माखासे मावथि सानैया फैबाय, आलासि जानानै बिसोरबो फैदोंमोन। बे फैनाय समावनो बिसोरखौ मोनसे जौ गलानि लांगोनायाव लोगो मोन्दोंमोन। जौ फेनायमोन आरो जौ फेनाय अबस्थायाव बिसोरखौ नुदोंमोन। आरो बेवहाय बिसोरो बुंदोंमोन जे बे हरनि समावहाय गुबुन हौवाफोरजों जौ लोंफा बा थाफानायखौ नुनानै बिसोरो बुंदोंमोन। आरो बेवहाय बिसोरो जौ फेखानाय नालाय, बिसोरो बेबायदि बुंनायाव बिसोरो गाज्रि गाज्रि बुंदोंमोन। आरो बेवहायनो बिदि बुंनायावनो बिसोरो मोजांखौनो बुंदोंमोन, जेनेबा बे हरनि समाव नोंसोर मानो गुबुन हौवाफोरजों जौ लोंदों बा बेबायदि बुंनायाव बिसोरो गाज्रि गाज्रि रावै बुंफिनदों। आरो बेवहाय थानो हायियाव फंनैसो सोबालायनाय जादोंमोन। आरो ओमफ्राय बेयाव बे सोबालायनायनि बेलायाव बिसोरो बुंदों आरो बेवहाय बे जाथाया जालांदोंमोन। ओमफ्राय बेवहाय बिसोरनि BPF दोलोनि माखासे मावथिफ्रा बेवहाय थोंजोङै जोंनि UPPL दोलोखौ थोंजोङै आसि थुनाय बुंनायाव आङो बेवहाय दुखु मोन्दों। आरो आं बेवहाय सोंखारिनो लुगैदों जे बेवहाय जेनेबा नेक्स्ट बेबायदि जाथायफ्रा जायोब्ला, माब्लाबाफोर बिदि जाथाया जायोब्ला, जेन बिदि बुंनायनिफ्राय बिसोर गोजानाव थाथों, आं बेखौनो बुंदों। आरो। आं आइजो हिसाबैबो लाजिनाय मोन्दों। जेनै बिसोरनि हरनि समाव जे गुबुन हौवाफोरजों बिसोरो जौ लोंनायाव थाफादोंमोन, बिसोरोथ' न'खर दङमोन ना, बिसि फिसा दङमोन, जेनेबा गथ' गथाय दंमोन बिसोरा। बे हरनि समाव बोरै बिसोरो गुबुन हौवाफोरजों थाखो, बेफोरखौ जेनेबा जों आइजो हिसाबै जों लाजिनाय मोन्दों आरो बेफोरबायदि हुदाखौ। आरो बिदि हुदाखौ नुसेयावबो बिसोरनि बिपिएफ कर्मिफ्रा, माखासे मावथिफ्रा बिसोरनिया बे जानाय एफाबां गाज्रि जाथायखौ नुसेयावबो, आखलफोरखौ नुसेयावबो बिसोरो लाइसो होदों। माने बिसोरखौ फोसाबनोसो नांगौमोन आरो जोंहा आइजो हिसाबै, खिन्थु बिसोरो लाइसो होदों। आरो दिनै लाइ होयोब्ला जोङो सोब आइजोआनो जोङो बेबायदिनो गाज्रि लामाथिंनो थांगोन। बिनिफ्राय जों फोसाबनोसो नांगौ आइजो हिसाबै जोङो बेफोरखौ। आरो बेवहायबो बिसोरो नैबे एबसुनि मावथिफ्रा बुंनायावबो जे बिसोरो एबसुआदि बेफोरखौ मावनांगौ एबा फोसाबनांगौखा, बिसोरनि दायथ'खामोन। बेफोरखौ बुंनायाव बिसोरो बेबायदि जाथाया जालांदोंमोन। बेखायनो आङो आइजो हिसाबै जेन बेबायदि जाथायफोरा मालाबाबो दाजाथों, बेखौनो आङो गुरैयैनो खावलायदों आरो। दिनैहाय बिनि सायाव आं एसे बुंनो सानदों आइजो हिसाबै। दिनैहाय जोङो गोबां आइजोफोरखौनो नुबोगासिनो दङ, माखासे आइजोफ्रा बिदिनो गोबां गाज्रि लामाथिं थांनाय। दा बेफोरखौहाय दिनै जोंनि माखासे एबसुनि गथ'फ्रा सिगाङाव जेरैबायदि हारिखौ फोसाबबोदों, दासिमबो हारि फोसाबनायाव नांथाबनानै दङ। बे बेलायावनो थांनाय बे साननि जाथायावबो बा मोनाबिलिनि जाथायावबो जों नुनो मोन्दों, बै माखासे आइजोफ्रा, जेनेबा सानै आइजोआ, बैसुमुथि आरो मा नाम होनदों सासे निजोम, बिथांमोना गावसिनि न'खर संसारखौ दोनथ'नानै गुबुन मोनसे न'खराव आलासि जाहैदोंमोन होनना बुंदों। नंगौ, आलासि जाहैदों, बियो थिगैनो दङ। नाथाय आलासि जानानै फैखांनायनिबो उनावबो बोरैहाय मोनसे जौ दखान, जेनेबा जौ दखानाव जौ लोंबावनानै गुबुन हौवाफोरजों लामायाव मा खालामबाय थाबावखो? जौखौबो लोंनो हाबदोंमोन जेन'बा, दे लोंखांनानैथ' न'आव फैदोंमोन ना, आरो मानोबाव रायलायबाय थालायबावखो गुबुन हौवाफोरजों? दा बियो मोनसे गोबां जोंनि आइजो माहारिनि मान हानि बा लाजि फोनांनाय बा लाजिथाव बाथ्रा। दा बेवहाय आङो माखासे बै आइजोफोरखौ गोख्रों रावजों सोंखारिगोन, जाहाथे बेबायदि गाज्रि लामाजों थाङा, जाहाथे गावनि न'खरजों लोगोसे हारि फोसाबनाय, समाज फोसाबनायाव बाहागो लायो। गासैबो आइजोफोरखौनो आं खावलायगोन। आरोबाव बैसोरबायदि माखासे गाज्रि खामानियाव लोब्बा थानाय आइजोफोरखौ, मदद होग्रा आइजोफोरखौबो आं गोख्रों रावजों सोंखारिगोन, जाहाथे सैथोखौ सैथो, असैथोखौ असैथो, सैथोजों लोगो नांनानै असैथोखौ फोसाबनायाव जेन बाहागो लाफायो। माखासे बिपिएफ दोलोनि आइजोफ्रा दिनैहाय बेवहाय इउपिपिएल दोलोआ जेबो लोब्बा गैयामोनब्लाबो बिथांमोना दिनै बुंदों, डाइरेक्ट इउपिपिएलनि गुन्दाफोरा सानै आइजोखौ बुनाय होननानै जों ससियेल मिडियाफ्राव नुदों। बेवहाय जों गोबां दुखु मोन्दों। बेवहाय सासेबो इउपिपिएलनि खर्मि गैयामोन, थेवबो बिथांमोना बोरै इउपिपिएलखौ बेबायदि मावदों होननानै बुंनो हाखो? बिनि सायाव आं गोख्रों रावजों सोंखारिगोन, जाहाथे उनाव गोबां बेबायदि जाथाया जानानै थाङो, न'खर संसार जानायाव गोबां नांलाय खमलाय जानानै थाङो। बेवहायबो बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोखौ बदनाम खालामबोगासिनो दङ। बेवहाय जाहाथे उनफ्राव बेबायदि आरोबाव बदनाम होनो बिथांमोना गोसो जाया बा लाबोआ, बेखौ आं खावलायगोन आरो बुंगोन। दिनैहाय बिथांमोना सैथोजों लोगो जानानै बैसोर माखासे गाज्रि लामाजों थांनो लानाय आइजोफोरखौ फोसाबनो नागारै बा बादा होनो नागारै दिनै बिथांमोनखौ लाइ होदों। बेबायदिखौ नुयोब्ला जोङो साननो गोनां जागोन दे उनफ्रावहाय आरोबाव गोबां जोंनि बर' आइजोफ्रा बेबायदिनो गाज्रि लामाजों आवगायलांनानै बा हारिखौ मोनसे अलखदाव खोख्लैगोन बा हारिखौ लाजि फोनांगोन, बेखौ जों नुहुरो। दा ओंखायनो आं बेखिनिखौल' सोंखारिनायजों लोगोसे खावलायगोन जे जाहाथे बैफोरबादि माखासे गाज्रि आखलफ्राव बा गाज्रि लामाथिं थांनो लानाय आइजोफोरखौ जेन मोजां फोसाबनायाव बाहागो लाफायो, बेखिनिखौनो आं खावलायगोन।